आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिनानावमोन, दिनै गोथार सानजों लोगोसे आरो साफ्रोमबो फोथायारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरजों लोगोसे जेरै बे आम्बागाव पारिसनि सिङाव थानाय बे सन्नापारा बे काथलिक चार्चआव नोंसोर साफ्रोमखौबो लोगो मोनफैनायनि थाखाय आंनि जिउआव रंजानायजों खुसिजों आं इसोरनि बोसोनखौ होनो थाखाय आवगायबाय। आरो बे इसोरनि बोसोना बेनोदि जोंनि जिबनाव सिन्थाफोरजों, दुखु जेंनाफोरजों जों माबोरै बारग'नो हानो? बबे इसोरनि बोसोना जोंखौ बे दुखुफोरजों, बे सिन्थाफोरजों नारसिन जानायनिफ्राय जोंखौ रैखाथि खालामगोन आरो बबे बोसोना जोंखौ जिउआव रेजें खालामगोन, बेखौ लानानै फै जों जिउखौ जोङो बिजिरनि आरो इसोरनि बोसोनखौ जों खोनासंनि। आन्दागाफोर सिन्थानिफ्राय बारग'नो हानायनि बोसोना जोङो दिनै बे बाइबेला जोंनो फोरमायदों। जेरै आं गिबियावनो जेरै गोथार माथाइनि 11 बालाबनि 28 सिरिखौ आं नोंथांमोननिसिम फरायथिनानै बे बोसोनखौ बिजिरनानै नोंथांमोननो होनो आवगायबाय। जेरै फोरबु जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, "ओइ बयबो बिबान गिलिर बानानै मेंनायफोर, आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन।" नोंसोरबो आंनि उनाव बुंफादो दे, नोंसोर बयबो बुं, अ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, आंनियाव फैदो, आं नोंसोरखौ जिरायनो होगोन। अ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, आंनियाव फैदो, आं नोंसोरखौ जिरायनो होगोन। हालेलुया जिसु, हालेलुया जिसु, हालेलुया। आंगो आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर, जिसु अरायसम जों साफ्रोमखौबो लेंहरगासिनो दं गावनि खाथियाव। नाथाय जों खोमा होआ, नाथाय जों बिनि खाथियाव फैया, नाथाय जों बिनि बोसोनखौ खोनासङा। खोमा दंब्लाबो खोमा गैयै बादि, मेगन दंब्लाबो मेगन गैयै बादि, गोसो मैखुन दंब्लाबो गोसो मैखुनखौ जोङो जायगा होआ। नाथाय जिसुआ जों साफ्रोमखौबो, बयखौबो, गासैखौबो बियो अरायसम जोंखौ लेंहरदों, अ बयबो बिबान गिलिर बानानै मेंनायफोर, आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन। अनदागाफोर, जोंनो बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों? मानोना अनदागाफोर, जेब्ला सासे सुबुङा गिलिर बिबान बानोब्ला बे मेङो, फाफ्लिया सायो, देहाया लोरबां जायो, नोरजिया जालाङो। आरो बे गावनि गिलिर बिबानखौ बाननायाव सोरबा सुबुङा बेखौ बानसोयोब्ला बे रेजें मोनो। बेबायदिनो जोंनि जिउ, साफ्रोमबो जिउआव गोबां गाव गावनि मावनायखौ लानानै, गावनि बिमा बिफाखौ लानानै, गावनि बिदा फंबायखौ लानानै, गावनि न'खरनि थाखा फैसाखौ लानानै, गुबुन गुबुन बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै जों मालाबा इसोरनिफ्राय गोजान जायो। आरो बेबायदिनो जिउआव गोबांथार जोङो मेंनाय फैयो। बे मेंनाया बेनोदि जोङो इसोरखौ मिथिरोङै जानानै पापफोराव गोजावो। पापनि गिलिर बिबानखौ बाननानै जोङो जेरै अनलागाफोर संसारनि गिलिर बिबानखौ बानोब्ला रेजें मोनगायोब्ला, सोरबा बेखौ बानसोयोब्ला रेजें मोनोब्ला, बेबायदिनो जोंनि जिउआव गाव गावनि मावनाय पापफोरखौ लानानै जों दासिमबो दङ। बे गिलिर बिबानखौ लानानै जों दङब्ला जों इसोरनि अननायखौ बहा मोननो? बे पापनि गिलिर बिबानखौ बाननानै जों इसोरनि बोर नागिरबाबो बहा मोननो? सोखा जानो लुबैब्लाबो जों बहा मोननो? जोंनि न'खराव धोन दौलत खामानिब्लाबो जों बहा मोननो? मानोना जोङो संसारनि गिलिर बिबाना बेनो जादों जोंनि जिउनि आत्मानि मावनाय पापफोरखौ लानानै जों दासिमबो गाव गावनि मैखुनखौ जों फोरबोनो जोङो पाप सिखानि गेजेरजों, गोसो गाबफिननायनि गेजेरजों, निमाहानि गेजेरजों जों बिनियाव फैयाखै। बेखौ जों बुंदों, फोरबु जिसु ख्रिस्ट'आ जोंनि मावनाय पापफोरखौ जेब्ला जोङो निमाहा लागोन, जोंनि पापखौ जोङो जेब्ला नागारगोन, जेब्ला जोंनि लोंनाय जानाय फेनाय, जेब्ला जोङो गोबांथार मावनाय बे गाज्रि पापफोरनिफ्राय गोजानाव थानानै फोरबोनियाव जेब्ला जोङो उन्दै जानानै दौरिजों मोजां पाप सिमा लानानै बेबायदिनो गोदानै जिउ दाफिननायखौ बेखौनो बुंदों, ओइ बयबो बिबान गिलिर बानानै मेंनायफोर। जेब्ला जोङो संसारनि गिलिर बिबानखौ बाननायावनो सोरबा सुबुङा बेखौ बानसोयोब्ला, जों जेरै आन्दायगाफोर, जोङो रेजें मोनो, मेंगायो, गोजोन मोनो, बेबायदिनो जोंनि जिउआ, साफ्रोमबोनि जिउआ गुबुन गुबुन मावनाय फाफफोरजों जोंनि जिउआव गोजोननाय गैया, जोंनि न'खराव गोजोननाय गैया, जोंनि समाजाव गोजोननाय गैया। दिनै जोङो मानो दिनै इसोरनियाव गाबदोंब्लाबो जों मोना? मानो जोङो सान हर आराधना खालामब्लाबो मोना? मानोना जोंनि बे फाफफ्रा जोंनि जिउनि हमथाजानाय मोनफा मोनफा हमथाजानाय बान्दोफोर, जाय बान्दोखौ जावफ्लङोब्ला जोंनि आबादथिलियाव जों दै सोनानै आबाद मावनो हायो। बेबायदिनो जोंनि जिउनि इसोरनिफ्राय मोननो गोनां बोरखौ मोननोब्ला जोङो फाफ सिखानि गेजेरजों, निमाहानि गेजेरजों जों जेब्ला फोरबोनि बोरखौ, फोरबोनि मोजां आबादखौ मोननो हायो, बेखौसो फोरमायदों। हालेलुया, हालेलुया। बेनिखायनो अननायगाफोर, जोङो बेफोर मावनाय फाफफोरनि थाखायनो होसिन जानायाव जोङो खालि सिन्थाल' खालामो। खालि जोङो सिन्था साननाय, गोबांथार सानहाबनायफोरजों जोंनि जिउआव गोबां आनजादफोर जोङो बरायनानै लायो। अननायगाफोर, जायनाव सिन्था दं बेनाव बेरामखौ बरायनानै लानाय जायो। जायहा सिन्था, गोसोनि सिन्था, खर'नि सिन्था, गावनि गोरबोनि साननायफोरखौ लानानै बियो जेब्लायबो सान हर जानायावबो, उन्दुनायावबो, जेखि खामानि मावा मानो अरायसम सिन्था, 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 जिंगा सिनाय, बेफोरजोंनो जोङो अनजागाफोर गाव गावनि मोदोमनि बेरामफोरखौबो जोङो बरायनानै लायो। अनजागाफोर, सिन्था गोनां मानसिनाव मा मा बेराम जायो, जायखौ नोंथांमोननिफ्राय आं आगोलावबो मिथिहोलांखाबाय, दिनै बेखौनो आरोबाव रिपिट नोंथांमोननो आङो आरो बेखौ बावनो लाबावदों। सिन्था गोनां मानसिनाव, बेनाव मा मा बेराम जायो? सुगार बेराम जागोन, हाइ प्रेसार जागोन, उन्दुनो हायै जागोन, एसेयावनो रागा जोंग्रा जागोन, इसोरखौ फोथायनो गोब्राब जागोन, बिनि गोसोआव गोनो गोथो जागोन आरो गावखौनो जेब्लायबो हामै हामै एबा नेग्लेक्ट सानग्रा जागोन, जायनाव बे सिन्थानि बेरामा दङ। आरो बे सिन्थाखौ डाक्टारा हाया, अजाया हाया, मुलिया हाया। बे सिन्थानि बेरामखौ रावबो सोखानो हाया इसोरनि अनगायै, फोरबोनि गोथार जिउनि अनगायै। बे सिन्थाखौ रावबो बे बुहुमाव सोखाग्रा रावबो गैया। अनजागाफोर, जाय मानसिनाव बे बेरामा दङ, सिन्थानि जिंगासिनाय बेरामा दं, जानाय लोंनाय आरो अनजागाफोर जायगाफोरखौबो बियो जानायखौबो लोंनायखौबो मुगैग्रा जागोन। सिन्था गोनां मानसिया माबा मोनसे जाब्लाबो मुगैगोन, गावनि जायगाफोरखौबो मुगैगोन, सोरनिबा न' बांखौबो मुगैगोन, एसे लामायाव माबा गाज्रि नुथाव गाज्रिखौ नुब्लाबो मुगैबाय थागोन। मुगैनाया बेनाव गोबाल' गोबाल' जागोन। बे जाय मानसिया जिंगा जिला सिन्था गोनां, बे बेरामा बेनाव थायो। अनदेगाफोर, जाय मानसिना बे सिन्था आरो जिंगा सिनायजों साग्लोबो, उनाव जानो हागौ बे मानसिया लासैनो खर' गाज्रिबो जानो हागौ। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। लासै लासै बे मानसिया खर' गाज्रिबो जानो हागौ। अनदेगाफोर, सिन्था गोनां मानसिया, मानसिनि महर मुस्रिया गोजों नङा। बे मिनिस्लु मिनिनो हाया, मिनिब्लाबो बिनि मिनिया स्रां नङा। अनदेगाफोर, सिन्था गोनां मानसियाव महर मुस्रिया जेब्लायबो बेयो स्रां नुनो मोना। माने इसोर गैया। इसोर गैयै मानसिनि महरखौ जों बिदिनो सिनायो। हालेलुया, हालेलुया। सिन्था गोनां मानसिया जेब्लायबो, जाय मोनसे जिंगा सिनायजों बुंफबनाय, बे मानसिनि मोदोमाव सानाय सुनायाबो खारा। आरो सिन्था गोनां मानसिया जेब्लायबो मेगन मोसेबनानै जेब्ला आर'ज खालामगोन, बेनाव इसोरा नुजाफैया, गाज्रि गाज्रियासो नुजाफैयो। जाय मानसिया जिंगा सिनायजों साग्लोबनाय, बे मानसिनाव मोस्रोमनानै ध्यान खालामनानै आर'ज खालामब्लाबो बेनाव इसोरा फैया। इसोरनि नुथाया गाज्रि दृश्यआव फैयो। संसारनि गाज्रि गाज्रिया बेनाव नुजाफैयो। ध्यान खालामनो हाया। मेगन मोसेना आर'ज खालामब्लाबो गोथार गोसोजों बे ध्यान भक्ति बिनो हाया। अनदागाफोर, नायदो, बे सिन्थाया जोंनि थाखाय बेसे गिदिर। जोंनि इसोरनि सुथ्रु, जोंनि मैखुननि सुथ्रु, जोंनि जिउजों बे सुथ्रु। बे सुथ्रुखौ जोङो बजबना लादों नामा? साफ्रोमनि जिउआव बियो। बे गिथाव बाथाव जिंगासिनाय, सिन्था जानाय बे जिउआ जोंनाव दङब्ला, अनजायगाफोर, जों बेखौ होखारनोब्ला बबेनि जों अनजायगाफोर सिन्थाजों जाय मानसिया मेगन मोसेना बिब्लाबो जेरै बियो इसोरनि महरा फैया जासेनो गाज्रि नुजाफैयो। उन्दुनाय समावबो गाज्रि सिमांजों बियो बुंफबगोन। अखा थंब्ले गाज्रि गाज्रि जिबौ, गोथै जिब जुनारजों, सैमाजों होसोजानाय, जिबौ सौनो नागिरनाय जेब्लायबो सिमाङाव बागदावगोन। गावनि उन्दुनाय फालंफोरखौ जोगदावगोन। सिमांफोर सोरखौबो जेरैबायदि मोननाया फालंखौ जोख्रांगोन। बेबायदिनो जाय मानसिया जिंगासिनायजों बेबायदि बिनि जिबनाव दङ, अनदागाफोर, बे जेब्लाबो बेबायदिनो बिनि जिबनाव जाथाया फैबाय थागोन। हालेलुया, हालेलुया। अनदागाफोर, बे बागदावनाय जागोन। सिन्था गोनां मानसिया लासै लासै बिनि मोदोमा हामख्रंलांगोन। दा नोंसिनावथ' सनाफोरा रावबो सिन्था गोनां सासेबो गैया दां? दंना गैया? दंना गैया? हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनदायगाफोर, जेरै माथाइनि 6 बालाबनि 27निफ्राय 28 सिरियाव जों गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों? आरो नोंसोरनि सोर जिंगा सिनायजों गावनि गोथांनि थानायाव मुसे होदेरनो हागौ? सोरबा जुदि नोङो जिंगा सिनायजों आं बेखौ बे न'खौ फोलावदेरनोसै, जिंगा सिनायजों आंनि लाख थाखाखौ 10 लाख खालामनोसै, नों हागोन दाबि? जिंगा सिनायजों बे 1 थालाखौ 6 थाला बिल्डिं बानायनोसै, जिंगा सिनायजों आङो आरोबाव गिदिर गारि लाबावनोसै, हागोन दाबि? हाया। बे गोमदों। आरो नोंसोरनि सोर जिंगा सिनायजों गावनि गोथांनि थानायाव, बे संसारनि थानायाव थाखा फैसानि थाखाय सिन्था खालामो, न' बांनि थाखाय सिन्था खालामो, जानाय लोंनायनि थाखाय सिन्था खालामो, बेफोरनि थाखाय गोथाङै थानायाव जों माबा मोनसे जोङो मोनदेरगोन दाबि? अनदायगाफोर, बेखौ फोरमायदों। आरो बेनि थाखाय नोंसोर मानो जिंगासियो? मानि थाखाय जिंगासिनानै नोंसोर गोदो होयो? जिंगासिनायखौ जों मानो इसोरखौ बावगोमायो? माबा नोंसोरो जिंगासियै जोबनायाव मा जागोन? बियो खर' गाज्रि जालांगोन, साननायाव जालिया, एन्सारखौ मोनलिया, गावनि लुबैनाय माने हास्थायनाय माने जाफुंनाया। जोबनायाव बियो मा जागोन? जोबनायाव बियो अनदायगाफोर बखिग्रा जागोन, निन्दिग्रा जागोन, न'आव थानो गोसो गैयै जाहैगोन, एसेसो रागा जोंग्रा जागोन, गावनि न'खरनि गथ' गथाय, बिसि फिसाजों, गामिनि मानसिजों बोराबग्रा, नांलायग्रा, दाय हमग्रा जागोन, एसे इसोर दाय हमग्रा, गावनिखौनो गोथों सानग्रा, गावनियाल' थार सानग्रा। बेबायदि जाय मानसिया जिंगा सिनाय, सिन्था जानायजोंनो, सिन्थाजोंनो बुंफबनाय, बे मानसिनि जिबनाव बे गासैबो साननायफ्रा फैजोबगोन। अब्ला जों बे गासै पापखौ जों बरायनानै लादोंब्ला जों जिसुआ बुंदों, "ओइ बयबो बिबानगिरि बानाय मेंनायफोर, नोंसोर आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायनो होगोन।" हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनदायगाफोर, जेरै जिसुआ जोंखौ फोरमायबावदों, बे हुनि आजोनाय बिबारखौ नायनानै सोलों, बेफोर माबोरै देरो। जाय जोङो आजोनाय बिबारखौ जों बाथोन जायो, भाजि जायो। बे आजोनाय बिबारखौ लानानै जिसुआ जोंखौ बे फेदेरनाय बाथ्राजों जोंखौ फोरमायदों। जाय आजोनाय बिबारा, अनदायगाफोर, जोंबादि जिंगासिया, बे बिबारखौ इसोरा सोरजिदों, नों जोंखौबो सोरजिदों। बै बिबारनिफ्राय जों देरसिन। बै बिबारफोरा जेरै दानाय लुनायजों, गाननाय जोमनायजों, सना रुफाजों, अलंखारजों, बे बिबारा बेबायदि लुबैनाय गैया। जोंखौबो बे बिबार बादि, जोंबो बिबारफोर बादिसो, दानो दं, दानो गैया। अब्ला बे दानो दं, दानो गैयै बिबार बादि जिउखौ लानानै जोंखौ बिदि रुजुदों। बेफोर माबोरै देरो? जों बेबायदिनो बिबार जाबायदि समायना थमायनाय जानानै जोङो गेवलांबाय, देरबाय। नाथाय जों सानसे बे बिबार बायदि जोंबो लहायलांगोन। अब्ला बे साननैसोनि जिउखौ लानानै माखौ लानानै सिगां जिंगासियो? माखौ लानानै जोङो एसेगां नांलायो? माखौ लानानै जों देरगायो? माखौ लानानै सोरखौ निन्दियो? माखौ लानानै गावखौ गोग्गायो? गोबांथार जोंनि गेजेराव बेखौ लानानै जिसुआ फोरमायदों। जों बे आजोनाय बिबारखौ फोरबोनि बोसोरनिफ्राय जों मिथिनो मोनदों। मानोना हानि आजोनाय बिबारखौ नायनानै सोलों, जोंखौ बेजोंसो सोलोंथिनदों बे आजोनाय बिबारा माबादि। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। ख्रिस्टियान जायगा, आइ आफा बिनानावफोर, हानि आजोनाय बिबारखौ नायनानै सोलों, बेफोरो माबोरै देरो? माबोरै देरो बे आजोनाय बिबारा? अनदायगाफोर, जोंनि जिबनाबो बेबादिनो। जोंबो दिनै बे बिबारफोर बादिनो। अब्ला जोंथ' बे संसारनि गासैखौबो लानानै जों थाङा। बे मोननाय धोन सम्पथिखौ जोङो लानानै जोङो सोरगोआव थाङा। जोङो जेरै जबनि गोथार बाइबेला जोंखौ फोरमायदों, आं बिमानि गोरबोनिफ्रायनो लांथियै फैदों आरो लांथियै थांफिनगोन। अननायगाफोर बेखौनो फोरमायदों, जों बिमानि गोरबोनिफ्राय जेबो लाबोआखै। जों लांथियै फैदों, बेबायदिनो थांनायावबो जों लांथियै थांफिनगोन। बेखौ लानानै जोंखौ फोरमायदों। हालेलुया, हालेलुया। जों गोबां मानसिफ्रा सानो, आं गोरों, आंनो दैदेनगिरि, आंनि नेता, आंनि एमएलए, आंनि एमपि, आंनि मिनिस्टार, आं बे गावखौ लानानै गोबांथार जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जों नुनो मोनो। पार्लियामेन्टआव दान्थे बिदान्थे नुयो, गोबां नुयो। नोंगौ, बे संसारनि गासैफोरखौ लानानै जों दान्थे बिदान्थे जानो हागौ, नाथाय बेफोरबो दसेनि थाखायल'। जों नाथाय अनदागाफोर इसोरनियाव बेबायदि नङा, फोरबोनियाव बेबायदि नङा। फोरबोनियाव जोङो गावखौ जेब्लाबो गुरै खालामनानै अरायसम जोङो फोरबोनि खाथियाव गावखौ उन्दै खालामनानै जिउखौ दानो थिनदों। नाथाय अनदागाफोर, जों बे संसाराव नुनो मोन्दों, जेब्लायबो धोरोमनि गेजेरावबो गावजों गाव मुगैलायनाय, जाथिनि गेजेरावबो गावजों जाथिजों जाथि, हादरनि गेजेरावबो हादरजों हादर, गोबांथार जोङो बे संसाराव बेफोरखौ नुनो मोन्दों। बेफोर गासैबो अनदागाफोर बे गिलिर बिबानखौ बाननानै, जेरै बे गिलिर बिबानखौ बाननानै, बे फापनि बिबानखौ बाननानै, संसारनि बिबानखौ बाननानै जोङो गोजोननाय गैया। बेखायनो बे गासैखौबो फोरबोनाव एंख्लायनानै आंनियाव फै होनना बुंदों। जों बेजों गोजोननाय मोनाखै। धोन दौलत थानो हागौ, सना रुफा थानो हागौ, गारि मथर थानो हागौ, न' बां थानो हागौ, जिउआव जुदि इसोर गैयाखैब्ला, बिनि मैखुनाव जिसुआ गैयाब्ला, बेहा हाजार धोन दौलत, गारि मथर, सना रुपा, धोन दौलत जानांगौ, गिदिर अफिसार जानांगौ, मिनिस्टार जानांगौ, एमपि जानांगौ, एमएलए जानांगौ, बे समाजनि दैदेनगिरि जानो हागौ, बे हादरनि दैदेनगिरि, अब्लाबो बिनि जिउआव जुदि इसोरा गैयाब्ला, गोथार जिउआ गैयाब्ला, बे मालाबा जिउआव गोजोननाय फैया। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बेखौ लानानैसो जिसु बुंदों, ओइ बयबो बिबानगिरि बानाय मेनायफोर, नोंसोर आंनियाव फै। बेनिखायनो जोङो फोरबोनियाव जोङो दिनै बे सम मुगायावनो जों फैदिनि, मानोना जोङो साननैसोनि थाखायल'। आनदागाफोर, जेरै फिलिपिनि 4 बालानि 13 सेराव जों फरायना मोनबावदों, गासैखौबो सैनो थाखाय खृष्ट आंनो बोलो होयो। गासैखौबो सैनो थाखाय, जोंखौ सैनो थाखाय खृष्टआनो बोलो होयो। खृष्टआ जुदि गैयाब्ला जोङो बुंजानो हानाय नङा, सहायनो हानाय नङा, सैनो हानाय नङा। जेब्लायबो बे खावजाफिनगोन, नांलायफिनगोन, बुलायफिनगोन। खृष्टआ जेब्ला जोंनि मैखुनाव थागोन, अब्लासो बे निमाहा होनो हागोन। जेब्ला जोंनि मैखुनाव जिसुआ गैया, नोंनि फिसायानो नोंखौ गोबां रायदों, अब्ला बेखौ नों सहायनो हानाय नङा। नोंनि बिसियानो गोबां नोंखौ बखिदों, निन्दिदों, बेखौ नों सहायनो हानाय नङा। गामिनि मानसिफ्रा सोरबा नोंखौ धोरोमनि बाथ्रा लानानै, समाजनि बाथ्रा लानानै, गुबुन गुबुन खारन लानानै नोंखौ निन्दिनो हागौ, नों बेखौ सहायनो हानाय नङा, नों काउन्टार होफिनगोन। आन्दागाफोर, नाथाय फिलिपियानि 4 बालानि 13 सिरियाव बुंदों, गासैखौबो सैनो थाखाय खृष्ट आंनो बोलो होयो। खृष्टआ थायोब्ला गासैखौबो सैनो हानाय, जोंखौ सैनो थाखाय। सैनाया मोनसे इसोरनिफ्राय फैनाय दान, गिफ्ट। बे सैनायखौ मोननो गोब्राब, रावबो सैनो गोब्राबथार। आंबो हानाय नङा, मानोना आंबो उत्तर होफिनगोन बेजोंनो। नाथाय खृष्टआ जेरै गावखौ सिखुग्राफोरखौ, गावखौ सुनि थोबग्राफोरखौ, आखाइयाव आथिं गाजा दोनग्राफोरखौ बियो सैनायनि गेजेरजों बे निमाहा होजोबदों। सैनायनि गेजेरजों बियो थैनायखौ फेजेनदों, बियो नोरोखखौ फेजेनदों। बबेजों फेजेननो हादों? सहायनायजों, सैनायजोंसो नोरोखखौ फेजेनदों, सैथानखौ फेजेनदों, पापखौ फेजेननो हादों। सहायनाया पापखौ, नोरोखखौ फेजेननो हायो। जों दिनैसिम जोङो नोरोखखौ फेजेननो हायाखै नामा? सहायनो हायाखै, सैनो हायाखै। जोंलाय खृष्टान, खुगाले जिसुखौ जेब्लाबो गाबज्रिदों, जेब्लायबो जों इसोरखौ गाबज्रिदों, देवबार खनफ्रोमबो गिर्जायाव फैदों, पाप सिखा लादों, कमिउनियन नाजावदों, नाथाय माब्लाबानि समाव जों सहायनो हाया। सहायनो हायियाव, सैनो हायियाव मन्दलिखौ नागारो। सहायनो हायियाव न'आव फैनानै धमखि होफैयो, सहायनो हायियाव गावजों गाव नांलायो, सहायनो हायियाव लावथि लायो, हाथियार लायो। बेबायदिनो हादरजों हादर जुद्ध जानाया सहायनो हायियावसो, सैलायनो हायियाव, बैखौ बै गाग्लोबनाय, बैखौ बै गाग्लोबनाय। बे सैनायनाया, बे सैनाय गुना गैया। बे गुनखौ मोननो गोब्राब अनलायग्राफोर। नाथाय अनलायग्राफोरजों जेरै फिलिपियारनि 4 बालानि 13 सेराव बुंदों, गासैखौबो सैनो थाखाय खृष्ट आंनो बोलो होयो। इसोरनि बोसोनखौबो जों खोनासंनो गोब्राब मोनो। इसोरनि बोसोनखौ जों सहायनानै, सैथोनानै जिरायना खोनासंनो हाया। बेखौबो दान्दिसे जोङो न'आव 10 मिनिट सहायनानै, सैनानै हान्थु खरायनोबो हाया। सहायना गुबुन गुबुन रोखोमनि थानो हागौ। अनलायग्राफोर सैनाया जों बिनोबो हाया। जोङो जानो हागौ जों रां खामायनोबा हाथाइसालियाव सानफा सान्दुं अखानि गेजेराव जिरायनानै जोङो बिजनेस खालामनो हागोन। गावनि मोदोमनि नांगौफोरनि थाखाय बबेबा जायगायाव जों थांनो हागोन। गावनि नांगौनि थाखाय जोङो थाखा फैसा खामायनोब्ला अफिसनि दरखं दरखं जोङो थांगोन, धर्ना होनोबा थांगोन। नाथाय इसोरनि मुङै अनलायग्राफोर, फोरबोनि मुङै दान्दिसे गावनि न'आव बिसि फिसाखौ लानानै, गावनि बिदा फंबायखौ लानानै जों आर'ज खालामनो, बे हान्थु खरायनो, बेखौनो जों हाया। बेनिखायनो अनलायग्राफोर, बे सहायनाया इसोरखौ मोननाय, बे सहायनाया नोरोखौ फेजेननाय। बे सहायनायजों जोङो सैथानखौ गोजान खालामनो हायो। अनलायग्राफोर, जिसुआ जेरै बे सहायनायजों बे गावखौ बोलि बावदों, सहायनायजों बियो नोरोखौ फेजेनदों, सहायनायजों बियो सैथानखौ फेजेनदों। जोंबो दिनै सैथानखौ फेजेनोब्ला, नोरोखौ फेजेनोब्ला, पापखौ फेजेनोब्ला जों सैनाया जोंनि थाखाय थाथारनांगोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनलायग्राफोर, बे सहायनो हायियावनो अनलायग्राफोर जोंनाव जिंगासिनाया फैयो, सिन्था खालामनाया फैयो। सहायनो हायियावनो जों नांलायो। जिंगासिनायफोरजों, सिन्था खालामनायजों गावनि मोदोमनि जिउनि बेरामखौ जों बरायनानै लायो। अनलायग्राफोर, गोथार बोसोना 1 पिटरनि 5:7फोराव जोंखौ जेरै बोसोना फोरमायदों, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनलायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार। अनलायग्राफोर, सोरनि सायाव गारनो थिनदों? जिसुनियाव। जेब्ला जोङो दुखु जादोंब्ला फोरबोनियाव फै। जेब्ला आनजाद जादोंब्ला फोरबोनियाव फै। जेब्ला जों लोमजादोंब्ला फोरबोनियाव फै। जेब्ला जोङो बयजोंबो मुगैजादोंब्ला नोङो फोरबोनि आर'ज खालाम। अनलायग्राफोर, नाथाय जोङो दुखुआव गोग्लैब्ला, आनजादाव गोग्लैब्ला फोरबोनियाव जिसुनाव फैनो नागारै जोङो सोरबा अजानाव थांबाय नामा? सोरजोंबा नांलायनोसो थांबाय नामा? सोरजोंबा बदला लानोसो थांबाय नामा? अब्ला बियो अनलायग्राफोर, बे देरहायाखै, जेनबाय। इसोरनि नोजोराव बे जेनबाय। जों देरहानोब्ला अनलायग्राफोर, जोङो गासै दुखुमानिखौ फोरबोनि गथाय। फोरबोनियाव नोंसोरो गासैखौबो गथायब्लासो अनलायग्राफोर जों देरहागोन। हालेलुया, हालेलुया। 1 पिटरनि 5 बालाबनि 7 सेराव जों फरायदों, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। जानांगौ सोरबा दुखु गोलैनायफोरखौ, खायसे बेमाराव गोलैनायखौ न'खरनि मानसिया गोसो होनानै जोथोन लानाय नङा। दिनै लाबाय, गाबोन लानाय नङा। दिनै बे मानसिखौ खि गारनांगौ, हासुदै गारनांगौ, बेखौ मुगैगोन। नाथाय जोंनि दुखु, जोंनि जिउनि बेमार, जोंनि गासै दुखुफोरखौ फोरबुआ जोथोन लायो। माबायदि जों जोथोन लायो? जोङो जुदि बेनावनो गासैखौबो जोङो गथायोब्ला, दुखु मानिखौ जों गथायनानै बेनाव आर'ज खालामोब्ला, बेनाव जों फैयोब्ला फोरबोआ जोंखौ अरायसम अनथारो जानो हागौ। अनलायग्राफोर, बेनिखायनो जोंखौ 1 पेट्रनि 5 बालाबनि 7 सेरिया जोंखौ बेसे मोजां बोसोन होदों, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार। दुखु मानिखौ बिनि सायाव गारब्लासो। नाथाय जोङो दुखुखौबो सहायनो हाया, सैनो हाया, अब्ला जों माबोरै इसोरनि बोरखौ मोननो हानो? मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनलायग्राफोर, जबाबो गोबां आनजाद लाजादोंमोन, फिसाफोर थैजादोंमोन, अब्लाबो जबा बुंदों, अनलायग्राफोर। दिनै बियो गोबां आनजाद लाजादों। मानसिनि जिबनाव जोबनो गैयै आनजाद जायो। जायनि जिबनाव आनजादा बांसिन फैयो, बे इसोरजों अनजानायसो, इसोरनि बोरसो। साननो हागौ पापिखायनो बेबायदि आनजाद लाजादों। खायसे बुंनो हागौ पापिखायनो बिदि बेराम जादों। खायसे बुंनो हागौ पापिखायनो न'आव मानसि थैदों। बे मानसिनि संसारनि राव, नाथाय इसोरनियाव बे बाथ्रा नङा। जबा इसोरखौ खुलुमग्रामोन, जेब्ला बे धोरोमनि लामाजों थाबायग्रामोन, बेबायदि इसोरखौ अनग्रा बे जबनि न'खरावबो नायहरदो। जोंनि संसारनि साननाय बिदिनो बेनोदि पापिखायनो बेमारि जादों, पापिखायनो लोमजादों, पापिखायनो मानसि थैदों, पापिखायनो बियो बिदि आनजादाव गोग्लैबाय थादों। बे मानसिनि संसारनि राव, नाथाय इसोरनियाव बेबायदि नङा। अनलायग्राफोर, जेरै जबनि जिउ जारिमिनखौ जों बाइबेलाव जों मिथिनो मोनो। जबा गोबांथार इसोरखौ दाव दाव खालामग्राब्लाबो, इसोरखौ अनग्राब्लाबो, बे इसोरनि जेराव पाप मावाखैब्लाबो, दिनै बिनि समावनो आनजाद गोबांथार। बिनि न'खराव दिनै बियो जोबनायाव आनजादाव बियो बिखारि जानांदों। गावनि मोदोम गंसे गासैबो बेमारि जाजोबदों। अब्लाबो दिनै बे आनजादाव गोग्लैब्लाबो इसोरनिफ्राय गोजानाव थायाखै, इसोरखौ खुद्रियाखै, इसोरनि सायाव बोराबाखै। जों नाथाय माबा मोनसे जोंनि आनजाद जाब्लानो, इसोरा आंखौ अनाखै, इसोरा दंमोनब्ला आं दिनै बेबायदि मानो बेराम जाखो? इसोरा दंमोनब्ला आं मानो दिनै आंनि न'खराव हावरिया जानांखो? इसोरा अननाय मोनब्ला आं दिनै न'खराव मानो आनजाद, आनजाद, आनजाद? बे बाथ्राखौ बुंनाया गासैबो बियो संसारनि सैथाना हाबनानै जोंखौ बेबायदि बुङोब्ला इसोरनिफ्राय गोजानाव जों इसोरखौ मुगैनाय जायो आरो सैथानखौ देरहानाय खालामनाय, सैथानखौ जोङो खर' फेदेरनाय जायो। बेखायनो जों अनजाग्राफोर, जबा जेरै बुंदोंमोन, बिमानि गोरबोनिफ्राय, जबनि 1 अध्याय 21फोराव, बिमानि गोरबोनिफ्राय आङो लांथियै फैदों आरो लांथियै थांफिनगोन। फोरबोआनो आंनो होबाय आरो फोरबोआनो लांफिनबाय। फोरबोनि मुङा हामबाय होनजादों। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनजाग्रा आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, जोंनि जिबनावबो गोबां बेबायदि आनजाद फैगोन, आनजाद फैगोन। अनजाग्राफोर, बेबायदिनो दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो मिथिनो लुबैदों आरो गोबाङा मिथिगौ। जेब्ला आं नोंथांमोननाव बै समाव रिट्रिट लानाय समाव नानि आलफनसिया थैदोंना थैयाखैमोन ना थैबायमोन? बै खनसे फैबावनायाव थैदोंना थैथ'वाखैमोन? थैथ'वाखैमोन ना? थैथ'वाखैमोन। नाथाय जाय फिसाखौ आं गेदेर मिजिं लानानै, थांखि लानानै फेदेरदों, फोलावदों, सम सम मालाबा नानिनि रावफोरखौ गोसोखांफैनानै आंनि मेगनाव मोदै गयो। मानो? अननायजों, अननायनि थाखाय। मालाबा आंनो स्कुटि लानानै थाङोब्ला, "बाबा, आंनो चिकेन पकरा लाबो, बाबा, आंनो मम' लाबो।" बे जेब्ला आं बाजाराव फैयोब्ला आंनो बेबायदि बिहरोमोन। आं जेब्ला स्कुटि लानानै फैयो, अब्ला बे गेट खेवनानै होयोमोन। दिनै बे गैलिया। जेब्ला बियादै फिसा फ्लराखौ लानानै, सान्थिनि गथ'खौ लानानै थाङोब्ला आलफनसाखौ दं सानफ्लाङोमोन आं। ओंखायनो आं दा नानि फ्लराखौ आङो स्कुलाव लांनो हाला। बेखौ थिखांब्ला आलफनसाखौबो थिखांफानो लुबैफ्लाङो। जेब्ला बै समाव नानि फ्लराखौ आं लानानै स्कुलाव लांदोंमोन, बे समाव आं नानिखौ गोसोखांबाय थादों। जेब्ला बिनि बिब' फ्लराया जेब्ला स्कुटियाव गाखोयो, आं बावनायजों, गोसोआव गावनि फिसाखौ गोसोखांनायजों आङो बुंदोंमोन, "थां फ्लरा, आलफनसा देरि जाबाय, बेयो फायखाना हाबदों, नङाब्ला बै ग्रथ'आव बिदोंदां। माने ओरै एसेमब्लि जाबायना, स्कुलाव थांनांसिगौ, लेंहै थां।" माने आं सानैखौबो स्कुलाव लानानै दोनलाङोमोन। अब्ला बे फ्लराया गाबबाय, "आंकोल, आगै आलफनसा थैबाय ना?" अब्ला आंनि गोसोआव, अब्ला आंबो गोसो बेखौनो गाबखांबाय, नोंगौ, आंनि फिसा आलफनसाया थैबाय। आं बावनायजों फिसाखौ नेदोंमोन। नानि फ्लराया जेब्ला गाबनानै बुङो, "आंकोल, आलफनसाया थैबाय", माने आंखौ गोसोखांदों, आं बावदोंमोन। जेब्ला आङो बे बियादै फिसाखौ जेब्ला आङो बै सेक्रेट हार्ट स्कुलसिम लाना थाङो, आंनि मेगनाव मोदै। सोरबा सोरबा नायदोंमोन। आं लाजिनायजों थाब ओंखारनानै फैफिनबाय। बेबायदिनो सम सम गावनि फिसाखौ आं गोसोखांनानै मेगनाव मोदै फैयो। बे जादों अननायजों। जेरै मार्था आरो मारियामा गावनि फंबाय लाजार थैनायाव बेसेबां गाबदों, जिसुआबो गाबदों। जेब्ला जिसुआ थैदों, बे समाव आइ मारियामा क्रुस दंफांनिफ्राय बेखौ बामनायाव बेबो बिहुस जाना गोग्लैदों। गावनि फिसा थैनायाव जेरै आइ मारियामाबो गाबदोंमोन। सोर बे बुहुमाव गावनि न'खरनि सुबुङा गोमालाङोब्ला सोर मोदै गवा जानो, सोर मैखुना गावग्लिया जानो? नाथाय बिनि सोमोन्दै माब्लाबा खोन्थाब्ला खायसे खायसे बुंनो नागिरो, दैमालुआ खालि गावनि फिसाखौल' जेरावबो रिटिकआव खोन्थायो, जोबनायसिम बे फिसाजोनि बाथ्राखौल' बुङो। बै माखासे बाथ्राफ्रा बिथांमोननि गोसोआव। नाथाय आं बे बाथ्राखौ मानो बुंदों? मानोना जेरै आंनि न'खराव आंनि सासेल' फिसा नायल' जाल' इसोरानो हरदोंमोन, इसोरानो लांफिनबाय। जाय फिसा हिनजावा थैदोंब्लाबो नाथाय दिनै आं गसंथादों। जानो हागौ बेबायदि नोंसिनि न'खरावबो बेबायदि सैनांना फैगोन, जेरै जबा सैनायजों देरहादों। आंबो जेरै आंनि फिसा हिनजाव थैदोंब्लाबो फोरबुनि खामानिखौ आं मावनो आङो मालाबाबो फासायनो थाङाखै। आंनि फिसा हिनजाव थैबाय होननानै आं फाग्ला जायाखै। आंनि फिसा हिनजावा थैबाय होननानै आं अरायसम सान हर न'आवनो जाया लोङा थायाखै। आं फोरबुनि रावखौ जेरावबो खोन्थालायनानै आं न'आवनो जिरायना थायाखै। बबेखानि आंनि फिसा हिनजाव थैदोंब्लाबो आंहा फोथायनाय दं, नोंसोर साफ्रोमबोनि बिनायजों आंनि फिसा हिनजावा सुसंग्रा अरनिफ्राय बायख'जानानै दिनै बियो बिफानियाव दङ। बे फोथायनायखौ लानानै, दिनै बे जबनि बाथ्राफोरखौ लानानैसो आं गोबां रिटिकफ्राव बे फिसा हिनजावनि बाथ्राखौ आं रायखाङो। नाथाय खायसे खायसे बुंनो नागिरो, दैमालुआ जेरावबो बे फिसा हिनजावनि बाथ्राखौल' बुङो। बिसोरो मानोना इसोरनि जिउजों दैदेनजायियाव बिसोरनि बाथ्राखौ जाय न'खराव जाय बिथाङा बुंदों, गावनि न'खराव सोरबा सुबुङा गावनि फिसायानो थैयोब्ला बिथाङाबो गाबगोन, बिथाङाबो बियो आन्दायगाफोर सान हर गावनि फिसाखौ गोसोखांबाय थागोन। रावबो बावनो हाया, बे आन्दायगाफोर रावबो बावनो हाया। मार्था आरो मारियामाबो गावनि फंबायखौ गाबदोंमोन, थैनायाव गोसोखांबाय थादोंमोन। बेबायदिनो अननायजोंसो बे गोसोआव फैयो। जेरै जबा गावनि फिसाफोर थैदोंब्लाबो गासैखौबो बेबो गाबदों, बेबो दुखु मोनदों, अब्लाबो इसोरखौ हामबाय होदों। नोंनो हरबाय, नोंनो लांफिनबाय, फोरबु नोंनि मुङा हामबाय होजाथों। बेबायदिनो आन्दागाफोर जोंनि न'खराव सोरबा थैलांब्ला, जोंनि न'खराव माबा मोनसे आजान जाबा जोङो बे आनजादखौ सहायनांगोन, सैनांगोन, जों उथ्रिनांगोन। गासैखौबो फोरबुनि नोंनिनो होननानै जों फोथायनानै जों आवगायबोनांगोन। बिदि होननानै जोङो इसोरनिफ्राय गोजान जानो नाङा। बे बाथ्राखौ लानानैसो आङो गावनि फिसा हिनजावनि बाथ्राखौ लानानै खोन्थानाय जायो। जेरै आंनि फिसा हिनजाव सासेल'मोन, बेखौनो लानानै दिनै इसोरा हरबाय, इसोरा लांफिनबाय। आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै नोंसोरनि जिबनावबो जानो हागौ, बेबायदि आनजादफ्राव फैनो हागौ। अब्लाबो गसंथा, इसोरनियाव नोंसोर गावखौ सुंथानानै था, इसोरखौ दाबाव। बेफोर बाथ्राखौ लानानै जेब्लायबो आङो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव रिटिकनि गेजेरजों खोन्थाबोदोंमोन। नाथाय माखासे मोनसे एगेन्स्ट रावै खायसे बेबायदिनो गुबुनै गुबुनखौ बेबायदिनो गोबांथार बेरेखा बाथ्रा सैमा लिंजोफोर फोनानै होयो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया।